सोरबा एमजे ना मा एनिथिं एमजे बिथांनि इउटुबाव बयबो जों नुनो मोनदों जे आथिं गाबथाबलायनानै बिथाङा बुंदों जे बेबायदि रेलि खालामनानै जौ जुवा बन्द खालाम होननानै बन्द जागोन नामा होननाय बेबायदि बिथाङा कुइसन खालामदों सासे दमासिनि बयखौबो हामलायनाय आरो बोसोर गोदान जिहेतु जोंनि आसामनि आरो बर'नि फारसे गाबोननिफ्राय गोदान बोसोर जागायजेननायनि थाखाय बयखौबो बयनिबो न'खराव गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय हेल' एसपि ब्लगनि फेमिलि आरो लोगोसे गोदान भिउवार्स नोंथांमोनखौबो बेकग्राउन्ड मिउजिक फैनो हानाय मानोना दा बर्थमान सोलिगासिनो दङ दिनैनि नैबे लास्ट जोबथा सानखौहाय फालिनायनि थाखाय आरो गाबोननिफ्राय गोदान बोसोरखौ बरायनायनि थांखिजोंहाय न'खराव एसे रंजानाय बाजानाय सोलिगासिनो दङ बेजों लोगोसे फंनैसो खोथा मोनसे आपडेट मोनदों आङो एनिथिं एमजे जोंनि गेजेरावहाय जोंनिफ्राय बहुत सिनियर बिथाङा माने इउटुबार हिसाबै बिथाङा गोबां माने साबस्क्राइबार्स दङ भिउवार्स दङ आरो बिथांनि फेमिलिया जोबोद गिदिर बेनि थाखाय बिथांनि फारसे सालाकाथि दखरा एबसुनिफ्रायहाय माखासे आपडेट्स फैदों मा जानाय बेखौ आङो मोजाङै मोनथिस'वाखै नाथाय सालाकाथि दखरा एबसुनिफ्रायहाय माखासे खोथा बुंनाय बाथ्रानि फारसे आंनि फारसेबो फंनैसो बिबुंथि दङ एज अ इउटुबार जिहेतु बिथांमोना हल इउटुबारफोरखौ बुंदों नालाय जिहेतु आंबो फंनैसो आंनि फारसे खेंफोरथि होनो गोनां दङ होननानै आं सानदों बेनि थाखायनो एनिथिं एमजेखौ आङो दोनथ'नानैहाय आंनि फारसे बुंनो गोनां बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिनै नैबे भिडिअखौ लानानै फैदों बिथांमोना माखासे अजद दैखांदों जे बिथांमोना रेलि खालामदों मानि फारसे होनना बुङोब्ला ड्राग्सनि हेंथायै जौ जुवा बायदिसिना बिनि फारसे रेलि खालामदोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों जोबोद मोजां हाबाफारि होनना बुंनांगोन आरो जों बयबो बेखौ मस्ट वेलकाम खालामो आरो गोबां इउटुबार्सफोर दंबावो होनना बुंदों बिथांमोना जिहेतु बेफोरबायदि एबसुखौ सोंखारिनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बुंदों नाथाय आंनि फारसे बुंनो गोनां नैबेनो मोनसेल' खोथा जे एबसुआ सोर जिहेतु बिथांमोनानो फोरमायलांदों गावसोरनि खेंफोरथिनि गेजेरजों जे बयबो फरायसा बर' माहारिनि जिहेतु माहारियारि आफाद बर' फरायसाफोरानो एबसुआव बाहागो लायो बा एबसुआनो बिथांमोनखौनो लानानै एबसु होननानै बुङो स' बे खोथाया सैथो आरो जोंबो निजेखौनो एबसु होननानै सानो बा सानदोंमोन होननानै बुंनाय रावानो जाहैबाय जोंखौ दिनै बा आं बायदि गोबाङानो दंबावो बिथांमोनखौहाय दिनै राजनितिकनि जिथु मेला सोलिगासिनो दङ जोंनि बिटिआर हालामावहाय नैबेखौ लानानै जोङो सम एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनां बाध्य जायो आरो जानानैबो फैदों बेखौ जोंहा दखरा एबसु सालाकाथिनि आदा फंबायमोना बुजिगोन आरो बे खोथाया सैथो होननानै बुंनांगोन आरो बेखौ सिखोमानायनि बाथ्रा गैया दिनै एबसु माहारियारि आफादखौ लानानैहाय खायसे दैदेनगिरिफोरा मोजां लामाजों हानजा सुरदों बा मोजां लामाथिंहाय रायजो राजाफोरखौ दैदेनलांनो नाजागासिनो दङ गोसो गोथारैहाय बेयाव नो डाउट आरो लोगोसेनो किसुमान दैदेनगिरि ओरैबायदि दङ जायखौ जोङो एबसुनि नाम लानानै सोंखारियाबा माने बेलेग अपसन नुहुरा मानोना बिथांमोना दिनैनि समाव एबसुखौ लानानैनो गोबां बायदिसिना खोथा बानसावबाय थायो आरो बे दिनै सोराङाव बयबो रायजो राजाफोरा नुगासिनो दङ नैबेनि फारसे सोरबा दुखु फोरमायनो हानाय बा आंनि फारसेबो गाज्रि मोननो हानाय नाथाय आङोबो सैथो खोथाखौसो बुंदों जिहेतु दिनैनि समाव जों नुदों थांनाय बोसोरथामसे जाबाय UPPL सरकार फैनायनिफ्राय जोङो नुदों गोबां एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर सोरबा गोदान सोरबा गोजाम बयबो जाय जेरै हागौ माखासे खामानिफोराव मुखुब जानानै दङ बेबो सैथो नाथाय बेनि गेजेरावनो खायसेया मोजां लामाजों दाबो हान्थिगासिनो दङ आरो खायसेया लामाखौ एसे देंग्रायनानैहाय गाज्रि लामाजों थांनायखौबो जोङो नुनो मोनदों नैबे बेलायाव जों बुंनांगोन जिहेतु जोंबो मोनसे समावहाय माहारियारि आफादजों जरित लाखिनानैहाय खामानि मावदोंमोन आरो जारिमिननि खोथा बुंदों 55 बोसोर 56 इयार्स बा 55 इयार्सनि जारिमिननि खोथा बबे मोनसे दफा बबे मोनसे जाथायनि बागै बिथाङा बुजिनो लुबैदों सालाकाथि दखरा एबसुनि बिथाङा नैबेनि फारसेबो जोंहा सोङोबा सोंलु सोंथि खालामबा जोंनावबो फिननाया दङ नोंथाङा जिमाननाखि बुजिदों जोंबो बे समानैनो जोंबो बुजियो
आरो मिथिगौ आरो सम जायोब्ला बेखौ बुंथिनानै होनो गोनां दङ होननानै सानाखै। जोंनि बर'नि थै बे हाबजोबनानै दङ। एबसुनि जारिमिना मालानिफ्राय जागायनाय आरो सोर बबे समावहाय माबायदिहाय जिउ बावलांनाय हारिनि थाखाय बेखौ बयबो मोनथिगौ। नाथाय बुंनो गोनां खोथाया नैबेसो जे दिनैनि समाव जौ जुवा बन्द' खालामनायनि फारसे बेलाफारसेथिं नोंथांमोना नाजादों, बेलाफारसेथिं सोरबाया बेनि हेंथायैबो खामानि मावनायखौ नुनो मोनदों। आलादा मानसि नङा, नाथाय दिनै बुंब्लाबो दाय जायो, बुङाब्लाबो आरो बुंनो गोनां बाध्य। आबसुनिफ्रायनो गोबां गोदान बा गोजामानो जरित थाफानानैहाय गोबां बेबायदिनो बायदिसिना थासारिफोरखौहाय गासिबो नंजोबा, साफा सानै दङ। जिहेथु नोंथाङाबो बुंदोंमोन साफा सानै इउटुबारफोरनि मुं जों मोनथिबावगौ दंबावो होनना बुंनाय बायदि, थिग बेबायदिनो एखे रोखायै आंबो बुंनो सानदों एबसुनिनो माखासे दैदेनगिरिफोर, माखासे लिडारफोरा दिनै एबसुनि नामखौहाय गुबुंले खालामनायाव बिथांमोननिबो एसे एनै आखाइ दङ। नैबे नंखाय नङा, बे सैथो आरो सम जायोब्ला जोंबो बिनि रोखा फोरमानखौ होनो हायो। आरो सब जायगायावनो नङा, जायगा लायै जायगानि बेफोरबायदि थासारिया दिनै जोंनि गेजेरावनो माखासे गुलाय गुजाय सोमजिनाया थासारिया जागासिनो दङ आरो बे जाबायानो थादों। बेखौ दा 100% जिथु खोथा बुंदों नोंथाङा, 100% राइट पार्ट बा सैथो लामाजोंहाय बयबो हान्थिनो लुबैयो, नाथाय बयबो साक्सेसफुल जाजोबा, नैबेबो सैथो। नैबेनि बेलायावनो नाजानायखौ नोंथांमोना लाखिबाय थादों, बेयो जोबोद बाख्नायथावना। आं साबायखर होयो नोंथांमोनखौ जे ड्राग्स जुवा, जौ जुवा नैबेफोरनि फारसे नोंथांमोना रेलि लानाय, नैबे जोबोद मोजां हाबाफारि होननानै आं बुंनो सानदों। आरो लोगोसेनो बुंनांगोन जे माखासे ओरैबायदि दख'रा एबसुआनो होन बा इउनिट एबसुआनो होन, माखासे नैबेनि गेजेरावनो दङ ओरैबायदि दैदेनगिरि आरो ओरैबायदि जायगाफोरबो दङ जेरावनाखि बेफोरबायदि थासारिया दासिमबो फोसाबजायाखै आरो फोसाबनांगौनि लामायाव दङ। नैबेनि थाखायनो आंबो नैबे भिडिअखौहाय नोंथांनि बुंनाय लेखायै नैबेखौ लाना फैदों। MJ एनिथिं बिथां इउटुबारनि फारसे आंहा बुंनो गोनां गैया। बिथाङा मा बुंनाय आं बेनि भिडिअखौबो नायाखै, नाथाय नोंथांमोननि जिहेतु खेंफोरथि होनाय नैबेनि फारसे एसे बुजिनानैहाय एज आ हल, एज आ इउटुबार जोंहाबो मोनसे प्रफेसन दङ। बे नङादि जोङो इउटुबनि दारैनो फैसा खामायनाय लामाखौ लानानैहाय इउटुब चेनेलखौ खुलिदों बा जोङो ओरैनो नंखाय बांखाय मेसेजफोरखौ फोसावदों, बेबो नङा। जोंहाबो गाव गावनि मोनसे पार्सनेल प्रफेसनेल दङ, खामानि दङ। बेनि अनगा जिखिनि सम थायो हानायमानि जोङो नाजायो समाजनो, जोंनि बर' रायजो राजाफोरनि समाजनि गेजेरावहाय मेसेजफोरखौहाय हरनो थाखाय नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों जों जोंनि बिबुंथिखौ लाखिनानैहाय मोजांबाबो गाज्रिबाबो रायजो राजाफोरनि सेरावहाय जेब्लायबो जोङो कमेन्ट्सनि गेजेरजों बिथांमोनखौ फोरमायहरनो थाखाय खावलायहरो जे आं बुंनाय बाथ्रा बा आं जे मेसेज हरनाय बे सैथो ना नंखाय, नैबेनि फारसे दाबो होनबाय आङो, कमेन्ट बक्सआ जेब्लायबो अपेन। नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै आंनि चेनेलनि गेजेरजोंनो आंनो फोरमायहरनो हागोन। कमेन्ट बक्सआ जेब्लायबो अन, आं मालाबाबो कमेन्ट्सखौ डिसेबल खालामा आरो अफबो खालामा। स' नैबेखिनियानोमोन मेसेजआ। आरो दमासि जोबनायनि, गोदान बोसोरनि मागो फोरबोखौ वेलकाम खालामनायनि थांखिजोंहाय नैबे रंजा बाजा एसे सोलिगासिनो दङ। बेनि थाखाय बेकग्राउन्ड मिउजिकआ एसे फैनो हानाय, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। आरो सालाकाथि दख'रा एबसुनि जिमाननाखि दैदेनगिरि बिथांमोन, आफादगिरि बा नेहाथारिफोर दंमोन प्रेस मिट होनायावहाय नैबे भिडिअ जितु आं होबाय, निमाहा बिबाय जुदि माबाफोर गोरोन्थि बुंलांबायबा। नाथाय आंनि फारसे बुजिनाया नैबेनो, बर' हारि हिसाबै जों बयबो मिथिगौ जोंनि थै हाबनानै दङ। माहारियारि आफाद हिसाबै जोंहाबो दासिमबो अननाय सिबिनाया दङ। नाथाय बेनि गेजेरावनो जोंनि बुंनाया नैबेसो जे दैदेनगिरि माखासे दङ जायनाखि दासिमहालागै हारिनि फारसे सिन्था खालामदोंब्लाबो माखासे पलिटिकेल कमप्रमाइसनि गेजेरजों बिथांमोना सोलियालासे जुदि मावोब्ला, उदां इन्डिपेन्डेन्ट जानानै जुदि मावोब्ला सम दङ। आरो जेब्लायबो लाइमोन हिसाबै जोङो बयबो हेफाजाब दङ। आरो नैबेखिनियानो आंनि फारसे बुंनो गोनाङा। आरो गोबां बुंनो दङ होननानै सानाखै, सम जायोब्ला बुंबावगोन। जिहेतु जौ जुवानि बाथ्रा फैदों, मेला बायदिसिना फुजा पिकनिक स्पटफोरावहाय जोङो नुगासिनो दङ थासारिफोरा माबायदि जागासिनो दं। आरो नैबेफोर खाबुखौहाय सोर लादों सोर लायाखै, सोर सालायदों सोर सालायाखै, बेफोरखौबो जों रोखा मोनथिगौ। बेनि फारसेनो जानो हागौ हयथ' MJ एनिथिंआबो फंनैसो खोथा बुंनो हानाय। नाथाय सैथोआ जेब्लायबो रायजो राजाफोरनि सोराङावनो दङ, रायजो राजाफोरा नुगासिनो दं, मोनथिगासिनो दङ। बेखौ
जोङो साफा सानैयाल' प्रेस मिटनि बा इउटुबनि गेजेरजोंहाय बुंलायनांगौ गोनांथि दङ होननानै आं सानाखै। रायजो राजाफोरा दिनैनि समावहाय रोखा रोखा मोनथिनानै दङ, बिथांमोना नुगासिनो दङ आरो बेखौ जोङो फोसाबनांगौआ नों आंनिल' दायथ' नङा। जों बयबो बर' रायजो राजा हिसाबै जौ जुवा आरो ड्राग्सनि फारसे हेंथा खालामनाया जोंनि बयनिबो दायथ' खामानि होननानै आङो बुंनो सानो। स' नैबेसेयानोसै रायजो नोंथांमोन फिन खनसे लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम। टिल देन स्टे टिउन, बाय। गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै जोङो खौरां मेल लेंनायनि उद्देश्यआ बेनो जे मैया जितु 14 जानुवारि 2024 कसुगावआव जानानै थांनाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थायाव बेजों लोब्बा लाखिनानै जे फेग्रा बेसाद बाहायनायनि हेंथायै जितु हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो खोब मोजाङैनो जाफुंदों। बेखौ मानिजाथाव जोंनि क'क्राझार सानजा क'क्राझार बियाबनि MLA मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बेखेवनानै होयो आरो थांखिया बेनोमोन जे जोंनियाव जेरैबायदि मोनसे दानि गिख्रंथाव माखासे ड्राग्स नारकटिक्स बेफोरबायदि बाहायनाय बियो दा बांबोगासिनो दङ आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जायबायदि मेसिभ भाबै माखासे नोजोर बोनानै जायबायदि एवारनेसनि हाबाफारि लादों, दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि माखासे मैया दाख्लै जोनोम जानाय इउटुबारफोर जाय गाव गावखौनो सासे समाजनि हिर' जाहिर खालामनो लुबैग्रा, समाज फोसाबग्रा होननानै गावखौनो जाहिर खालामना लाग्रा माखासे इउटुबारफोर, स्पेसियेलि दिनै बुंनो थाङोब्ला सोरबा MJ ना मा एनिथिं MJ, बिथांनि इउटुबाव बयबो जों नुनो मोनदों जे आथिं गाबथाबलायनानै बिथाङा बुंदों जे बेबायदि रेलि खालामनानै जौ जुवा बन्द' खालाम होननानै बन्द' जागोन नामा होननाय बेबायदि बिथाङा कुइसन खालामदों सासे बेनि खाथियाव गसंना थानाय हिन्जावनियाव। जों बेखौ बयबो नुदों। बे हिन्जावा सोर जोंबो मिथिया, नाथायबा बिथाङा जेरैबायदि मोनसे बाथ्राजों बुंदों, डाइरेक्टलि एन्ड इन्टेन्सनेलि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु खामानि मावनाय बेखौ बिथाङा लाजि फोनांदों। जों स्पष्ट भाबै बेखौ बुङो आरो बे लाजि फोनांनाया बिराद मोनसे लासिंसिं आरो बियो जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। जायबायदि मानसिया हारियाव मोनसे कन्ट्रिबिउसन गैया, हारि फोसाबनाय समाज फोसाबनायनि, दिनै गावनि इउटुबनि लाबालाबनि थाखाय माखासे कन्टेन्ट लाबोनाय, जेरावनाखि एबसुआ जायबायदि खस्थ' खालामना सेक्रिफाइस खालामना गोबांथार बिथिङाव खामानि मावदों, बेयाव बिथाङा दिनै हाब्रु फुनै फुनै गावनि भिउस बारायनो थाखाय जुदि बेबायदि सिन्थाधारा खालामदोंबा बिथाङा बे मोजां जानाय नङा। जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो बिथाङा दिनैनो बेखौ जों बुजिनानै लाथों जे इउटुबार जानो थाखाय गोबांथार माखासे लामाफोर दङ जेजों समाजा लाब जायो, हारिया लाब जायो, लाइमोनफ्रा लाब जायो। बेफोर माखासे कन्टेन्टखौ लाबोनानै खामानि मावथों, नाथाय आरो मावनो हायाब्ला बिथाङा दलरै जिरायना थाथों। मानोना एबसु बायदि मोनसे माहारि आफादा जायबायदि खामानिखौ मावबाय दङ दायो, दिनै बिथाङा मा मिथिगौ रेलिनि मिनिंखौ दिनै बिथाङा रिप्लाइ खालामथों। एवारनेस रेलिया माखौ बुंनाय जायो? एन्टि ड्राग्स एवारनेस रेलि लादों, बिथाङा बिनि बागै मा मिथिगौ? एबसुनि जारिमिनखौ बिथाङा मा मिथिगौ? दिनै बर' हारि दाफामनाय, बर' हारि गुस्लायबोनाय, बर' माहारिया जौगाखांबोनायनि गुदियाव दङ माखासे जोंनि माहारि आफादफोर, एबसु बायदि आफादफोरा खामानि मावबोनाय। बिथाङा बेखौ मा बुजिनो? दिनै बिथाङा एबसुनि 56 इयार्सनि हिस्ट्रि बबे मोनसेखौ मिथियो, बबे सननिखौ बिथाङा बुंथों। जे जेबो मिथियाबा आरो एबसुनि खामानि मावनायनि सायाव बिथाङा जेबो बेबायदि आसि थुनाङा बा बेबायदि कन्टेन्ट लाबोनाङा, जों बेखौ स्ट्रं भाबै बुङो। मानोना जोङो बिथांखौ दासिमाव बुजिनो थाखाय बेबायदि मानसिखौ जोङो एग्जाम्पल होनानै जों दिनैनो बुजायहोनो लुगैगोन जे बिथाङा रेलि होननाय बेबायदि एवारनेसखौ मा बुजियो। जे एबसुआ बै समावहाय 2006 सनाव मोनसे क्वालिटी इडुकेसन लाबोनो थाखाय आरो 2007 सनाव मिशन क्वालिटी इडुकेसन लाबोनो थाखाय बिनि मिशनजों प्रथमावनो रेलि खालामदों आरो रेलि खालामनानै
रेलि खालामनायनि ओंथिया बे नङा जे रेलिजोंनो गासिबो गथ'आ गोरों जाजोबदों। रेलि खालामनायनि उद्देश्यआ बेनो जे जोंनि उन्दुसोना थानाय बर' बिमा, बर' फिसा, बर' बिफा, बर'नि बिदा फंबायफ्रा मोनसे जागरण जानांगौ, सोलोंथाइनि सायाव जोङो सांग्रां जानांगौ। बेखौ लानानै बिनि सायावनो स्टेप बाय स्टेप जोङो हाबाफारिखौ मावबोनाय जादों। अब्ला जोंनि वान अफ द पार्ट बे मोनसे रेलिया जोंनि एवारनेस, जोंखौ जांख्रिखांनायनि मोनसे बाहागो। दिनै बिथाङा बेखौ मा बुंगोन? दिनै रेलिजों जेबो जायाखै होननो नागिरदों नामा बिथाङा? दिनै जोंबो मिथिगौ दे, रेलिजों जोङो ड्राग्स जाग्रा मानसिखौ जों होबथानो हाया, ड्राग्स फानग्रा मानसिखौ जों बन्द खालामनो हाया। नाथाय बिथाङा दिनै मा एन्सार होगोन जे बेखौ बन्द खालामनांगौबा दिनै मा राहा दं बेखौ होथोंसै। राहाथ' मा होनो हानो बियो? दिनै मा होगोन? दिनै बुंदों बियो माने गभर्नमेन्टआनो बेखौ मा खालामो जाहैबाय, एलाउ खालामो, फान होयो, बेनिफ्राय मा खालामो, रेभिनिउ बोखाङोनो गभर्नमेन्टआ। बबे जाम्बायाव नुखो बियो? गभर्नमेन्टआ ड्राग्स फाननायनि रेभिनिउ बबे एनुवेलि बेसेबां रेभिनिउ बोखाङो बिनि हिसाब होथोंसै। जाय जिनिसा जोंनि हारिनि मोनफा मोनफा इसिङारि सुथुर थायो, जेखौ जोंनि गथ'फोरनो जाहोनो हायोब्ला जोंनि लाइमोनफोरा, जोंनि इयुथ्सफोरा इन्टारनेलि डेमेज जायो, डेड जायो आरो हारिया बेजों सिलिंखार जालाङो। आरो रावबो बिमा बिफाया बेखौ बुजिनानै फैया। बै समनि बुजियै बिमा बिफा जोंनाव दाबोनो दङ, जायफ्रानाखि ड्राग्सआ मा जिनिस बेखौबो मिथिया, दिनै डेनराइडआ मा जिनिस बेखौ मिथिया, दिनै बायदिसिना माखासे फेग्रा बेसादफोर दङ गिख्रंथाव गिख्रंथाव, बिनि बादै जोंनि बिमा बिफाया मिथिया। दिनै बे बुस्थुखौ जोङो मिथिहोग्रोथारनांगोन जे नैबे जिनिसा गाज्रि। आरो बे रेलिनि उद्देश्यआ बेनो, गाज्रि जिराद होननानै जों ससाइटियाव बेखौ जों इस्टाब्लिश खालामदों। आरो बे गाज्रि होननानै जेब्ला इस्टाब्लिश जागोन, जोंनि लाइमोनफ्रा, इयुथ्सफ्रा, गथ'फ्रा बेखौ बाहायनायनिफ्राय बियो आनज्रायगोन। बेखौ बाहायनो नाङा, एबसुआ बेखौ सोंखारियो, बेखौ बाहायनो नाङा, एबसुआ बेखौ मुगैयो, बे बाथ्राया जोंनाव इस्टाब्लिश जागोन। अब्ला बेजों जोङो 3% जोंनि गथ'फ्रा दिनैबो सेक्युर दङ। दिनैबो जोंनि गथ' गथायफ्रा, दिनैबो जोंनि उन्दैसाफ्रा, जायफ्रानाखि बुजियामोन बिसोरो बेखौ गिनानै दिनैबो एबसुआ बेखौ रायो, एबसुआ बेखौ मुगैयो, बे बुस्थुनिफ्राय दिनै गोजानाव दं। बेखौथ' दिनै बहा मेगनजों नुनो? जाय मानसिया दिनै समाजनि 1% खामानि मावनो उदाया, न'आव बिसिजों थानानै, फिसाजों थानानै, सोरजोंबा थानानै माबा माबि नानांथारि कन्टेन्ट खालामो, दिनै बियो दिनै हारिया बोरै थांनो नागिरदों, समाजा बबे लामाजों थांदों, बेनि बादै मा मिथिनो बिथाङालाय? बन्द जाजोबगोन जों बेखौ बुङाखै। जों सिगांग्रो जों एवार्ड जानांगोन ना, जों सिगांग्रो बुजिनांगोन बे बुस्थुआ जे गाज्रिमार। जोंनि बिदा फंबाया गासिबो मिथिखांनायनि उनावसो सोर स्मगलार, सोर मामा, सोर बेखौ फानफैदों बेखौ जों हमनो सुजुगखौ मोनगोन। जेब्ला जों ड्राग्सखौ गाज्रि होननानैनो जुदि जों मिथिया, जोंनि आइ आफाया गामि गफायाव थाग्राया जेब्ला ड्राग्सखौ गाज्रि होननानैनो मिथिया, अब्ला सोर मानसिया फानफैदों, नोंनि फिसानो सोर फानफैदों बेखौथ' बे जेबोखौनो साननाय नङाना। माबा मोनसे फानफैदों, आंनि गथ'आ जादों, बायनानै जादों, मोजांनो, बेबायदिसो बुजिगोन ना। दिनै बेखौ सोर खोन्थागोन? बै जाय मानसिया मिथिया, जाय जोंनि गार्जेनफ्रा मिथिया जे बे गाज्रि, बेखौथ' जों फोरमायग्रोनांगोन। जेब्ला गाज्रि होननानै फोरमायखांनायनि उनाव जोंनि बिमा बिफाया जेब्ला बिनि सायाव सांग्रां जागोन, अब्लासो जों बिनि सायाव खामानि मावनो हागोन जे उमुगाव जोङो ड्राग्स फानग्रा फैदों, जोंनियाव नोंथांमोना हमफैनांगौ, उमुगाव ड्राग्स फानफैदों, उमुगानो फानफैयो, उमुगा लाबोबाय थायो, बेखौसो अब्लासो ना जों इनफरमेटिभ जागोन, अब्ला जोङो बयजोंबो कानेक्टिभिटि जागोन, इनफरमेशना मोनलायगोन, गाज्रि जिराद फानफैदों बे बुस्थुआ अब्लासो ना जोङो मिथिलायगोन। दा बिथाङा नानांथारै माखासे बाथ्राफोरखौ गोथौयै साना हसिया बेबायदि बुंनाया, एबसुनि सायाव गाज्रि बेबायदि नानांथारि इन्टेनसनेलि बेबायदि ब्लेम खालामनाय, लाजि फोनांनाय, इनसाल्ट खालामनाया बिराद गिदिर मोनसे जाथिनि सुथ्रु, जाथिनि बियो मोनसे बिसिबांबा गिदिर माने एनिमि होननानै जों बुंनो हायो। ससियलिस्ट बे सासे समाजनि बे सासे एनिमि, समाजनि सासे सुथुर, जाथिनि सासे सुथुर, जोंनि इयुन फिउचारनि सासे बिथाङा सुथुर। बेखायनो बेजों लोगोसे जों गोबांथार आरो माखासे इउटुबारफोर दङ, बिथांमोना दिनैनिफ्राय बुजिनानै लानांगौ जे माखासे कन्टेन्ट खालामनायाव एबसुआ जेबो बेयाव बुंनांगौ गैया। नोंथांमोना बेसेबां खामायनानै जादों जोंहा बुंनांगौ गैया। दिनैबो दङ जोंनि गेजेराव माखासे इउटुबारफोर जायफ्रानाखि एबसु बायदि आफाद, माहारि आफादफोरखौ सोंखारि थाखा आरजिग्रा माखासे आफाद, माखासे मानसिफोर दङ। बिथांमोना सांग्रां जानाया मोजां।
नोंथांमोना दिनै मा मावो मावथों एबसुआव बुंनो गोनां जेबो गैया नाथायबा जुदि एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि जेंसि सारोब्ला एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि हाब्रु सारोबा बेखौ खुनु बदे आरो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा एबसुआ दिनै 56 इयार्स स्ट्रागल खालामबोदों आखायसो दिनै बर' हारिया बे स्टेजाव फैदों एबसुआ लेखा रोङिखौ लेखा गोरों खालामदों एबसुआ डाइरेक्ट लिबाव थांनानै फोरोंहैयाखै नाथायबा बिनि बायदि अनेकथा माखासे प्लान एन्ड पलिसि एन्ड मिशन भिजनजों खामानि मावनानै दिनै बेखिनि पर्जायाव फैदों अब्ला दिनै बिथांमोना सोर एबसुखौ सोंखारिनो बिथांमोननि मा कन्ट्रिबिउसन दं दिनै जोंनो होथोंसाय दिनै ओंखायनो जों बुंदों दिनै बेनो लास्ट एन्ड फार्स्ट वार्निं जे जोङो खुनु बदे एबसुआ जिरायना थानाय नङा हयरिसबाव आनसलिकनिल' बाथ्रा गैया इउनिटनिल' बाथ्रा गैया जोंनि गासै गामियाव फरायनाय फरायसाफोरनिफ्राय लानानै जों गासिबो एबसु आरो बेबायदि साफा साफा जायफ्रा नाकि एन्टि ससियेल एन्टि एबसु एन्टि हारिनि मानसिफोरखौ बेबायदि इउटुबारफोरखौ जोङो खुनु दिन आरो जों जायगा होनाय जानाय नङा बिथांमोनखौ जोङो बाध्य जायोबा जों होसोनोबो बाध्य जागोन मानोना दिनैनि तारिखाव जों बिराद क्रुसियेल सिटुएशनजों जों मोगा मोगि जानानै दं एबसुआ मानोना दिनै जोंनि हारिखौ माब्रै आक्रमण खालामनो बिनि मोनफा मोनफा बैफोर इन्जेक्शन जाय इन्जेक्शनखौ थुयोबा आप टु 2 इयार्स 20 इयार्स 30 इयार्सनि उनाव जोंनि इयुथ्सफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जोंनि जेनेरेशना जोबलांगोन बेखौ दिनै होबथानांगौ ना नाङा होबथानांगौनि थाखाय जों अनेकथा इनिशिएटिभ लागोन दिनै बुंनो नागिरदों नामा एबसुआ रेलिनि अनगायै दस्रा खामानि लायाखै दिनै बुंनो नागिरदों नामा जे ड्राग्स बाहायनाय ड्राग्स फाननायखौ हमथानो थाखाय एबसुआ अनलि मात्र रेलिल' लादों रेलिल'थ' लायाखै जों एग्जाम्पल होनो नामा दिनै जे जों मोनबेसे दिनै ड्राग्स स्मागलार ड्राग्स साप्लायार जों साबेसे हमखो गान्जा बेफारि जों साबेसे हमखो दिनै हिसाब होनांगौ नामा नानांथारि बाथ्रा बुंनाया बे जोंनि हारिनि सुथुर आरो जोङो बिथाङा बैसोआ उन्दै मोजां मेचुरिटि जायाखै दिनै बिथाङा जों खोनानायाव हाबा जाबाय मोजाङै बिथाङा गावनि समाज संसारखौ सामलायथों मोजाङै बिथाङा सिन्ताधारा खालामनो सोलोंथों मोजाङै बिथाङा फरायबावनो हायो दाबो मोजां लेखा फरायथों साख्रि बाख्रि लाथों जों बेखौसो खावलायगोन एबसुआ बिथाङा आरो बेबायदि नाबां जाबां बेबायदि कन्टेन्ट लाबोनानै बेसेबांबा गिदिर माहारि आफाद एबसुखौ सोंखारिनाय आरोबाव सेकेन्ड टाइम नुयोबा बे खोथाया आलादा जागोन जों बेखौ स्पष्ट भाषायै सालाकाथि दखरा दुलाराय